थुनलाइ आफादनि मावथि फारिया लेङाइ आफादगिरिजों लोगोसे गाहाय नेहाथारि रांगिरि आरो CSC सोद्रोमा आरो जिल्लानि गासैबो सेन्ट्रेल एक्जिकिउटिभनि सोद्रोमा नोंथांमोन आरो बेवहाय दाब दाब जायगानिफ्राय बाहागो लाफैनाय खुंगा दलिनैथि बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुम्मायाव बाहागो लाफैनाय मानाव गेदेर थान्दै नोंथांमोन नोजोर बायारि नोंथांमोन लोगोसे मानजाय आफादनि आफादगिरि लरेन्स इस्लारिजों लोगोसे मावथि फारिया नोंथांमोन मानजाय आफादनि गाहाय नेहाथारि जलिल कुमार ब्रह्म आरो लोगोसे बे BTC हालामनि आरो गुबुन गुबुन दाब दाब जायगानिफ्राय नुजाफैनो हानाय माखासे गेदेमा नोंथांमोन बर' थुनलाइ आफादनि मार्ग मावथि बिबानगिरि नोंथांमोन आरो बर' राव थुनलाइ हारिमु सिबिसुला लिरगिरि हारिमु सिबियारि नोंथांमोन लोगोसे बेवहाय नुजाफैनो हानाय जेरै बांलादेश त्रिपुरा नेपाल सोनाब बेंगल मेघालय खाथि खाला रायजोनि बेवहाय नुजाफैनाय आलासि नोंथांमोन थान्दै नोंथांमोन आरो लोगोसे बेवहाय दिनै ज' जाफैनाय गोथार बिरबिला बिरहोनायाव ज' जाफैनाय जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिजों लोगोसे मावथि फारिया नोंथांमोन जेरै लोब्बा आफादनि दुलाराय बर' हारिमु आफादनि आफादगिरिजों लोगोसे मावथि फारिया नोंथांमोन जोंनि अल आसाम बर' प्राइमारि टिचार्स एस'सिएशननि आफादगिरिजों लोगोसे गाहाय नेहाथारि आरो मावथि नोंथांमोन जोंनि बर' आबोफनि एबा बर' आइजो अनसाय आफादनि आफादगिरिजों लोगोसे गाहाय नेहाथारि आरो मावथि फारिया नोंथांमोन आरो बेवहाय दिनै बे बिरबिला दैखांनायाव नुजाफैनाय बयनिबो आंगोनि आंगो फरायसा लोगोफोर आरो बेवहाय भलन्टियार्स नि गासैबो अनजालु फंबाय बिनानावमोन खौरांगिरि नोंथांमोन आरो साংবাদিক बन्धुসকল आरो दा बे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों थाया लेंगुवेजखौ बे रावखौ जों अवार्ड एस'सिएशन अफ भिजन लेंगुवेज मोननायनिबो जों खाबुखौ मोनदों आरो बेल' नङा जोङो बे हालामाव जोङो बर' फिसा हिसाबै जिखि राजखान्थि हान्जायाव थाया मानो जिखि धोरोमाव थाया मानो जोङो बे कमन प्लेटफर्म हिसाबै बर' थुनलाइ आफादा आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो ज' बयबो बर' माहारिनि जेसेबांनाखि संगठन अर्गेनाइजेसनफोर दङ जों गासैबो ज' जानानै जोङो बर' फिसा हिसाबै थांना थानो थाखाय जोङो जानजि खाफ्रानांगौ आरो दानि ग्लबेलाइज्ड इनफरमेशन टेक्न'लजिजों जों खारफानो हायाब्ला जों गामोना मिथिगौ 26सेथि तामुलपुर जथुम्मायाव जों मोनसे गुगल ट्रान्सलेशन एप्स जोङो लन्चिं खालामदोंमोन भारतनि बै समनि हादोरगिरि रामनाथ क'विन्दनि आखाइजों जोङो माबादोंमोन बेखेवदोंमोन आरो बेखौ जों थाबैनो मावफुंनांगौ आरो दिनै आसाम एसेम्बलियाव आरो भारतनि पार्लियामेन्टआव जोङो बर' रावजों सोरबा जुदि MP आरो MLA आ बुङोब्ला बेयो 24 इंडियन लैंग्वेजआव बेयो अट'मेटिक ट्रान्सलेशन जानाय अट'मेटिक बयबो बुजिनो हानाय बायदि जाहैगोन आरो बेनि थाखायनो जोङो आसा लाखिदों बर'आ मोनसे लिंक लैंग्वेज जानानै थांगोन आरो बे लिंक लैंग्वेजखौ गोसारहोनो थाखाय जोङो खौसेयै दिनै जायफोरनिखि बिबानगिरिफोर दङ आं मोनसे खावलायनो लुबैयो एना एनिया थाखागोन माबा मोनसे बोराबनाया थाखागोन
मुनि नसुमति ब्रह्म मानसिया भुल मावो बे भुल मावनायनि गेजेरजोंबो एखनबा इनोभेटिभ साजेसननि गेजेरजों मोनसे टेकनिक पलिसिनि गेजेरजों जोङो हारिखौ दावगाहोनो थाखाय जारनि खालामो दिनै जोङो राजखान्थियारि फारागथि थामाले मा जानो दिनै गुबुन हारिया जोंनिफ्राय डिसिप्लिनखौ नुनानै जोंनि खौसेथिखौ नुनानै दिनै गुबुन हारिया जोंखौ बाख्नायो जोङो तामुलपुर सेसननिफ्राय बर' जाथिया बिराद बिश्व दरबाराव मुलुग दरबाराव आरो दावगानायनि मोनसे जोङो नोजोर जों होनो हादों दिनै रावबो अर्गानाइजेसना भारतनि राष्ट्रपतिखौ लाबोनानै बर' थुनलाइ आफादनि बे मन्चआव लाबोनानै जोङो बिथांनि खुगानिफ्राय बर' राव थुनलाइ हारिमुनि खोथाखौ बुंनो हानायाबो बिराद मोनसे जोंनि थाखाय खाफाल गोनां होननानै बुङो दिनै बे खोथाखौ नायनानै जोङो फिसा फिसौ खोथाखौ लानानै जोङो दावराव दावसि जानायनि खोथा गैया फेसबुकआव गाज्रि गाज्रि लिरनायनि खोथा गैया इउटिउबारफोरखौ आं एपिल खालामो लेट आस काम फरवार्ड नोंथांमोनहा क्रिटिसाइज खालाम खिन्थु इनोभेटिभ पजिटिभ लाइनजों नोंथांमोनहा क्रिटिसाइज खालाम दिनै खौरांगिरि बिथांमोनखौ आं खावलायो दानि इनफरमेसन टेक्न'लजि फेसबुक मुगायाव most important media जाहैदों इलेक्ट्रनिक मीडिया बे दूरदर्शनानो जा प्राइवेट चैनलानो जा प्रिंट मीडियानो जा फेसबुकानो जा इट इज द मोस्ट पावरफुल मीडिया आरो बे पावरफुल मीडियाखौ जोङो जुदि पजिटिभ लाइनजों बाहायनो हायाब्ला नेगेटिभखौल' जों हरोब्ला होमब्लाना जोंनि यंग जेनेरेशननि जिहेतु दावगाफुनाय सेंग्रा सिख्लानि बिथांमोननि साननाय हनाय बिथांमोननि माने सान्थौ सानस्रिफ्रा मा जागोन जोङो मिसलिड खालामनाय जागोन गतिके बे मिसलिडिंआ जाहाथे जाया आं बेखौ बर' थुनलाइ आफादनि मन्चनिफ्राय प्लेटफर्मनिफ्राय खावलायनो लुबैदों जोङो खौसेयै थानांगोन राव थुनलाइ सिबिनायजों लोगोसे जों हारि हिसाबै खौसे थानो थाखाय जों नाजानांगोन आरो फिसा फिसौ खोथाखौ लानानै जोंनि गेजेराव जोङो गुलाय गुजाय खालामबाय थानो नाङा फिसा फिसौ खोथाखौ लानानै जोंनि गेजेराव माबाबाय थानो नाङा मानो होनना बुङोब्ला दिनै इनफरमेसन टेक्न'लजियाव नोङो मेलेम बाहायनायनि स्किल गोजा दिनै बेवहाय हाथियारनि खामानि गैया नोंथाङा जुदि मेलेम बाहायनो हायोबा नोंथाङा जुदि माने गुन गोनां सोलोंथाइ लानानै सासे माने नोगोरारि जानो हायोब्लासो होमबाना जोङो मोजाङै गसंथानानै थानो हागोन बे माबाया जाहैबाय मुलुगा जाहैबाय मड अफ कम्पिटिशन बे ग्लबेलाइज मुगायाव कम्पिटिशन मेलेमनि दावहासो बियो आरो बे मेलेमनि दावहायाव जोङो जुजिनानै थानांगोन बेखिनिखौ आङो बुंबाय दिनै पीर गोथार पिरबिला आरो बे गोथार पिरबिलाखौ अराय बे गोथार पिरबिला हिसाबैनो बिरहोबाय थानो हानांगोन आरो बे गोथार पिरबिलानि सिङाव थानानै समायखेरा लानानै बर' जातिनि थाखाय बर' हारिनि थाखाय बर' राव थुनलाइनि थाखाय खामानि मावगोन होननानै जोङो अराय जों गसंथानो हानांगोन बेखिनिखौ आं खावलायबाय दिनै जोंहा राजखान्थियावबो जोंहा मानसि थाबाय धोरोमावबो जोंहा मानसि थाबाय थुनलाइयावबो मानसि थाबाय फरायसा आफादाव मानसि थाबाय आइजो आफादाव मानसि थाबाय हारिमुआव मानसि थाबाय दिनै गुबुन हारिया जोंखौ मोनसे आब्रुथि गोनां जाति हिसाबै स्वीकृतिखौ होदों बेखिनिखौ आं बुंबाय दिनै बे खालायस्रि रानि खालायस्रि फोथाराव जाहाथे जोङो अनलायनायनि गेजेरजों दिनैनि साना मोजाङै बारग'लांथों आरो गाबोन जोंहा आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा फैगोन जोंहा गाहाय आलासि फैगोन गुबुन गुबुन आलासिफोर फैगोन जाहाथे जोङो आब्रुथि गोनां हिसाबै आब्रुथि गोनां जाथि हिसाबै जोङो बिथांमोनखौ जोङो मोजाङैनो फरायनो हायो मोजाङैनो बिथांमोनजों जोङो आख बिनिमय खालामनानै जों हगारहरनो हायो बेखिनिखौ आं खावलायबाय आरो दिनैनि बे गासैबो हाबाफारियाव जेसेबां नोजोरबायारि दं
सानसे बिथांमोन दं फरायसा दं रायजो राजा दं दिनै नोंथांमोना बहाय जिरायनानै नोंथांमोना बे आलासि बिथांमोननि माने बाथ्रा बा बिथांमोननि जिथुनिखि बहाय सानथौ सानस्रि बुंनायनि माबा बेखौ नोंथांमोना बाहागो लानांगोन आरो गाबोन जाहाथे जोङो गिबि मन्थ्रि फैनाय लोगो लोगो जोङो बहाय लैहोर फैनानै जों जाहाथे बर' हारिया खौसेयैनो दं बर' हारिया मोनसे गोजोन लुबैग्रा हारि बेखौ जों दिन्थिनो हायो आं बे खावलायनानै गोथार बिरबिलाखौ आंनि खुलुमनाय डिउ रेसपेक्ट दिनै माने जोङो बे बर' थुनलाइ आफादनि बिरबिलानि सिङाव जाय बिरबिलाखौ लानानै जों गोग्गानाय मोनदों जाय बिरबिलाखौ लानानै दिनै बर' हारिया गोग्गानानै दङ जाय बिरबिलाखौ लानानै बर' हारिया मोनसे गेरेमसा हारि हिसाबै थांनानै दङ बे बिरबिलाखौ दैखांनायनि बे फंनैसो बिबुंथिनि गेजेरजों गासैनोबो आंनि गोसो गोरबोनि साबायखर बावनानै इसोरा जाहाथे आराम गसाया जाहाथे जोंखौ मोजाङै मोजां लाखियो इसोरा जाहाथे मोजाङै मोजां जोंखौ बोर सारस्रिहरो इसोरा जाहाथे बे सानफ्रोमबोनि हाबाफारिखौ मोजाङै मोजां बारहोहरो बेखिनिखौनो आङो माने आसा लाखिनानै आङो भलन्टियार बिथांमोनखौबो आंनि अननाय आरो माने अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय आरो बिसेसकै बाक्सा आफाद आरो क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि सिङाव जेसेबांनाखि फरायनानै दं जेसेबांनाखि बे हालामनि रायजो राजा दङ बिथांमोना दिनै हारिमायारि आफादखौ दिनै बिथांमोना बिराद मेहेरगोनां हिसाबै बे सर्बांगानि फैलाव फोथाराव बिथांमोना जोंखौ बरायनायनि थाखाय साबायखरखौ बावनानै आंनि बे बिरबिला दैखांनाय बे सुंद' बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबबाय थांनानै थाथों बर' थुनलाइ थांनानै थाथों long live बड' साहित्य सभा long live बड' साहित्य सभा थेंक इउ साबायखर खुलुमबाय।